गिबियावनो आं गावनि सिनायथिखौ होग्रोनो सानबाय। आं अनिल कुमार बसुमतारी, डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार बाक्सानि आं सासे सिनियर सासे एमप्लयि आरो बाक्सा जिल्ला माबानि इउनिफाइड काराटे एस'सिएशन बेनि आं प्रेसिडेन्ट आरो आंजों लोगोआव दं जोंनि बाक्सा जिल्लानि माखासे मार्शेल आर्ट्स एस'सिएशनफोरनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दंफायो, जेरै बाक्सा डिस्ट्रिक्ट टाइगान्डुनिफ्रायबो दं, लोगोसे बाक्सा डिस्ट्रिक्ट किक बक्सिं एस'सिएशननिफ्रायबो दं आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु एस'सिएशननिफ्रायबो दं आंजों, आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट इउनाइटेड काराटे एस'सिएशननिबो दं आरो आंबो थाहैबाय, ओमफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्ट कम्फु एस'सिएशननिफ्रायबो दं। एक्सुवेलि दिनै बे प्रेस मिटखौ लिंनाय गुबै जाहोनानो जाहैबाय दाख्लै थांनाय फ्राइडे 12 नभेम्बर खालि आरनाय रादाब ससियेल मिडियानि मोनसे पर्टेलाव मोनसे निउसखौ आं नुनो मोन्दों। बेनो जाहैबाय थरायना जुमि ब्रह्म, जाब्रांपारा गामि गरेस्वर नावकाटानि बिथाङा गावगाय बुंनाय लेखाबा बियो केराटेनि सासे इन्टारनेसनेल प्लेयार, बे गावनो बुंनानै लादों आरो बिथाङा मोनसे बेहाय गावगाय फोरमायनाय हिसाबै आं मोनदों, माने बिथाङा थांनाय माबाखालि 12 थारिखआ जाहैबाय 4 to 6 नभेम्बर 2022 4 to 6 2012 नभेम्बर खालि बिथाङा नेपालनि काठमान्डुआव मोनसे थारमाने इन्टारनेसनेल खेला बिथाङा गेलेनो थांदोंमोननो आरो बेवहाय बिथाङा सनानि गल्ड मेडेल बिथाङा उइनार जानानै फैदों। जिखुनु बिथाङा जि गेलेनानै फैबाय बेहाय गल्ड मेडेल मोन्दों, बेखौ आं आंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनिफ्राय आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि हरदों आरो आंनि नैबे बाक्सा जिल्ला केराटे एस'सिएशननिफ्रायबो आं बिथांखौ हामलायथि हरबाय। दा बाथ्राया जाहैबाय मोनसे आंनि गोसोआव बा जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय बा डिपार्टमेन्टनि सायाव बिथाङा मोनसे ब्लेम लाबोदों। ओरैबायदि बुंदों बिथाङा, माने नैबे जोंनि बिटिआर बा बिटिसिआव स्पर्ट्स डिपार्टमेन्ट बुङोब्ला माने मिनिनोसो ओंखारो होननाय मोनसे बाथ्राया जोंखौ थारमाने डिपार्टमेन्टआव बहुद मोनसे लाजिथाव मोनसे इमेज मोनसे लाबोदों। दिनै बिनि बाथ्रा बुंनायखौ जों बेस खालामनानै बिथांनि फारसे आं मैया बिथांजों मोनसे कन्टेक्ट खालामबाय। कन्टेक्ट खालामनायनि उनाव माने मिथिनो मोनबाय बिथाङा जोंनि इउनिफाइड काराटे एस'सिएशनाव बिथाङा गैया, बियो आंनि गथ' नङा। खिन्थु नङाब्लाबो आं दा मा एंगोलनिफ्राय बिथाङा दिनै बे पर्जासिम मोनफैखो आं बेखौबो मिन्थिला। आं बेखायनो बुंखाबाय, एसे आगोलाव बुंखादों, बियो आंनि केराटे एस'सिएशननि गथ' नङा। बिथाङा मा एंगेलजों फैनानै सोरनि एस'सिएशनजों फैनानै दिनै बेबायदि पर्जासिम मोनफैखो बेखौ गावबो दिनै बुंनो रोङा गथ'आ। जुमि ब्रह्मजों आं खननै खनथाम रायलायबा बिथाङा जेबोखौनो मिथिया। इन्टारनेसनेल गेलेनोबा मा पर्जाजों थांनांगौ, नेसनेल पर्जा गेलेनोबा मा पर्जाजों थांनांगौ बेखौबो माने बिथाङा मोजाङै मिथिया। जिखुनु बिथाङा जिबायदि गेलेदों, गेलेनायाव बिथाङा बुंदों माने नेपालाव गेलेनाय समाव बिथाङा माने 32,000 फैसा थारमाने बियो गावनि बिमा बिफा माने बिसोरनि न'खरा आं मिथिनायाव जोबोद दुखिया आरो इन जेनेरेल जोंनि बर'नि बांसिन प्लेयारफोरानो दुखिया न'खरनिफ्राय फैखानाय, एकदम गोरिब श्रेणिनिफ्रायसो जोंनि बर' गथ'फोरा खेला गेलेयो। बेखायनोथ' आं सानबाय, नों 32,000 फैसाखौ नों बिमा बिफाया इमान खस्थ' खालामनानै दिहुनबाय, लेबार खालामनानै दिहुननाय फैसाखौ माबायदि खेलायाव बाहायखो आरो मा खेलामोन बे होनना सोंनायाव बिथाङा बुंबाय, माने नेपालाव सोरबा सासे मानसिया बेखौ लाना थांदों आरो बै 32,000 फैसाखौ बियो सोरबा सासे मानसिनो बियो आखाइयाव गथायनानै बियो नेपालाव थांनानै खेला गेलेदों। बेनिफ्राय आं नायबाय, जिहेतुकि आं गभर्नमेन्ट इमप्लयिज बिटिसिनि जितुकि स्पर्ट्स डिपार्टमेन्टखौ बाक्सायाव जोंनो नायो, बेयाव नायनानै
आं मोनबाय माने खुनु फेडारेशना केराटे फेडारेशना दिनैहालागै दाबो वर्ल्ड चेम्पियनशिप जोंनि बाक्सानिफ्राय सासेबो इन्टारनेशनेल प्लेयारजों फरायनो हाथ'वाखै गैथ'वा थांनाय नैबे मास मोननै आगोलाव माबायाव दुबाइयाव मोनसे जालांबाय बिनिफ्राय आरो नैबे माबायाव आरो मोनसे जाबावलांबाय बेनो माबा जाबाय बेनो वर्ल्ड फेडारेशननि आन्डाराव मोनसे वर्ल्ड चेम्पियन जालांबाय बेयावबो जोंनि सासेबो माबा गैया जोंनि बाक्सानि गैया बिनिखौ आं नायजोब्बाय गासैबो बिनि खेलाखौ नायनाय मोनबाय माने बिनि खेलायाथ' गभर्नमेन्ट खेला नंखाया गभर्नमेन्ट खेला नङा थेवबो गभर्नमेन्ट खेला नङाबाबो जुदि फेडारेशननि आन्डारनिफ्राय थाङो जास्ट मोनसे सार्टिफिकेट हरदों बे सार्टिफिकेटआ बेनिया जों चेक खालामनानै मोनबाय माने खुनु भेलु गैया बे खेलाजों बियो खुनु इभेन्ट नै बिदि स्टेटआ जोंनिया नै बिदि स्कलारशिप मोनसे बोसोरफ्रोमबो जोङो मा नेसनेल आरो स्टेट ओमफ्राय इन्टारनेसनेल बिदि मोनसे जों मा होयो मोनसे स्कलारशिप होयो बे स्कलारशिप खालामनो माबा एप्लाइ खालामनो थाखायबो नैबे बिथाङा जे गेलेनाय काठमान्डु गेलेनाय बे सार्टिफिकेटआ बेवहायबो भेलिड जाया बिनिफ्राय बिटिसिनिफ्रायबो जोङो मा बोसोरफ्रोमबो जों थारमाने मोनसे ओरैनो अननानै मोनसे थारमाने एक्स ग्रेसिया बे एक्स ग्रेसियाखौबो बिथाङा एप्लाइ खालामनो थाखाय मा बिथांनि सार्टिफिकेटआ जोंना भेलिड नङा बे जाहैबाय बेनिफ्राय आरो मा खालामबाय आं सोंबावबाय जोंनियाव मोनसे बिटिसि सरकारा मोनसे स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव मोनसे जों मा स्किम मोनसे दोनखादों बे स्किमा जाबाय नै बेहा बोसोरफ्रोमबो जुदि सोरबा नेसनेल नङाबा इन्टारनेसनेल जुदि गेलेनो थाङोबा बिथाङा माबे एस'सिएशनजों सेलेक्सन जादों जुदि नेसनेल गेलेनो गोनांबाथ' स्टेटआव माबा जाग्रोनांगोन स्टेटआव सेलेक्सन जानांगोन बे स्टेटआव सेलेक्सन जानायखौ लिस्टखौ लाना फैनानै माबे एस'सिएशन बे सेलेक्सन जादों नेसनेल गेलेनो आरो माबे इन्डियानि फेडारेशननि माबे मोनसे इभेन्टजों माने बियो सेलेक्सन जादों बे सेलेक्सन लिस्टखौ जुदि जोंनि अफिसाव होयोबा नैबे फर्मखौ जोङो बिटिसिनिफ्राय होनाय जायो जों बे नैबे बिटिसिनिफ्राय जोंनो नैखौ जोंनि काउन्सिल हेड अफ दा डिपार्टमेन्ट स्पर्ट्सनिफ्राय जोंनो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सआव नैबे बुस्थुखौ हरो एबारबो नैबेयो मा नैबे लिरनाय दं एप्लिकेसन फर्म फर नेसनेल इनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेल एरिना पार्टिसिपेसन फर दा 2022 and 2023 माने जायफोरा इन्टारनेसनेल आरो नेसनेल लेभेलाव कम्पिट खालामथाङो बिथांमोननि थाखाय जों मा बोसोरफ्रोमबो थारमाने बेहाय फैसा होनाय जायो आरो बेखौ बे बुस्थुखौ एप्लाइ खालामनो थाखाय बे गथ'नि सार्टिफिकेटआ भेलिड नङा होमबा मा जाहैखो दा थाङै थाङै बिथांनि सार्टिफिकेटनि भेलुआ जेबो गैयाबा होमबा जोंनि गथ'फोरा बै गथ'आ जुमि ब्रह्मआ जिबायदि सोरबा थार्ड पार्टि मानसिजों बे थारमाने मिसगाइड खालामजादों मा मोजां लामाजों दिनै दैदेनलांनो गारनानै बेखौ मा सोरबा कचआ बेखौ थारमाने गाज्रि लामाजोंसो दैदेनलांदों बेखायनो आं दिनै गासैबो नैबे आंजोंनो गासैबो दंखाजोबो जोंनि बाक्सा जिल्लानि जेसेबां मार्शेल आर्ट्स एस'सिएशन दं बिथांमोना दंखायो आरो बिथांमोना जेसेबां दं बिथांमोना बुजिखाजोबो दा खिन्थु जायफोरा बुजि मोना एनि मार्शेल आर्ट्स जानो हागौ जोंनि बाक्सा जिल्लानि जेसेबां मार्शेल आर्ट्स एस'सिएशन दं बिथांमोना दंखायो आरो बिथांमोना जेसेबां दं बिथांमोना बुजिखाजोबो दा खिन्थु जायफोरा बुजि मोना एनि मार्शेल आर्ट्स जानो हागौ टाइगान्डु बक्सिं माइबा बहुद दं जोंनियाव दा बिसोरनि आं मा कचफोरखौ बा बिसोरनि लिडारफोरखौ आरो बिसोरनि माबा सामलायगिरिफोरखौ आं खावलायखादों जाहाथे जानला मोनला खेलायाव जाहाथे दा बाहागो लाहोखा बाहागो लानायनि उनाव जुदि माबा मोनसे जुदि प्लेयारा लाब जायोबा बेफोर खेलाखौ नोंथांमोना गेलेनो हो खिन्थु नैबे जुमि ब्रह्मआ जिबायदि दिनै गाज्रि माबाजों जेरैबायदि माने मोजां फिथाइ नङि माबा खेलाखौ गेलेनानै जि भुगिबाय देन बिबायदि जाया आरो आं खावलायबावदों जोंनि गासै नैबे बाक्सा जिल्ला लोगोसे गासै बिटिआर हालामनि गासै खेला गेलेग्रानि एबा खेला गेलेग्रा गथ'फोरनि बिमा बिफाफोरखौ आं माने मोनसे आपिल खालामनो नागिरदों नोंथांमोना जुदि खेला गेलेनो हरोबा गथ'फोरखौ माबा मोनसे कम्पिटिसन दङबा नोंथांमोना सोंग्रोना लाग्रो बे खेलाया गभर्नमेन्ट खेला नंगौना नङा खेलाया जोंना मोननै रोखोमनि जायो मोनसे गभर्नमेन्ट मोनसे आरो मा एस'सिएशननि आन्डाराव जेनेबा आसामाव जायोबा जोङो डाइरेक्टर स्पर्ट्सनि आन्डाराव जागोन
ओमफ्राय जुदि एस'सिएसननि आन्दाराव जायोबा बियो आसामाव बहुतटा एस'सिएसन माखासे दं बेखायनो मोजाङै सानै हयै जुदि बुजि मोनाबा आं नोंथां बिमा बिफाफोरखौ खावलायखादों माने जोंनि अफिसाव फैनानै सोंफै नङाबा नोंथांनि फिसालाया बा फिसाजोआ जि खेला गेलेदों मार्शियेल आर्ट्सनि जि खेला गेलेदों बिसोरनि लिडारफोरनियाव सोंनानै नाय बे खेलाखौ गेलेनानै बिनि सार्टिफिकेटआ दिनै माबायदि खामानियाव होगोन ना होआ भबिष्यत बिया बिजों मा जागोन बिखौ आं गासै बिमा बिफानि जानानै मोनसे आपिल खालामनाय थाबाय दा दिनै माने बोसोरनै आगोलावबो बिदिनो सासे जोंनियाव आं मोनबावदोंमोन थिग बिदिनो उसुआव मोनसे पेपार ओंखारदोंमोन ओरैबायदि ओंखारदोंमोन माने बिबो मोनसे नेशनेल खेला गेलेनो थांदोंमोन खेला गेलेनो थांनानै मा जाहैबाय बि पेपाराव ओरैबायदि दिहुनना होबाय माने न'नि माने मोसौ मायबा मायबि फाननानै थारमाने बे खेला गेलेदों होननानै माने पेपार ओंखारदोंमोन पेपार ओंखारनाय लोगो लोगो जोंनिया मा डाइरेक्टर स्पर्ट्स अफ आसामनिफ्राय माने मोनसे जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिस बाक्सायाव मोनसे इनकुवेरि सुटि हरबाय ओमफ्राय इनकुवेरि खालामनानै आङो इनकुवेरि खालामनाय लेखाजों इनकुवेरि खालामबाय गथ'खौ उनाव इनकुवेरि खालामना मोनबाय माने बिनि गेलेनायाबो मा जाहैबाय मोनसे उसु नङामोन क्रिप्लिं होननाय मोनसे सोमोनां जोंबो सरकारा जेसेबां नांगौ बायदि सुबिदा जों दिनै होनो हायाखै बेखौ जों बुंना लाखादों थेवबो बिनि गेजेरजोंनो सोरबा जुदि अबा गेलेनो थांगोनबा अबा जुदि गोजान जायगायाव जुदि एक्जेक्ट जुदि गभर्नमेन्ट खेला बा फेडारेशननि आन्दाराव खेलाबा जोंनि अफिसाव फैनानै नोंथांमोना एप्लिकेसन खालाम नोंथांमोना नैबे बुस्थुखौ आं बुंखानाय लेखा बेखौबो एप्लाइ खालामनायनि उनाव जों बेखौ मा बिटिसि सरकारनो जों बेखौ फरवार्ड खालामनाय जागोन ओमफ्राय बिटिसि सरकारा बेखौ नोंथांमोननो माबा मोनसे अनसुंथाइ निस्सय होगोन आरो बेबायदिनो होगासिनोबो दं खिन्थु आं दिनै गभर्नमेन्ट इमप्लय हिसाबैबो आरो बाक्सा जिल्ला नैबे इउनिफाइड केराटे एस'सिएसन प्रेसिडेन्ट जानानैबो गासै आंनि प्लेयारफोरखौ आं माने रिकुवेस्ट खालामदों जेन नोंथांमोना खेला गेलेनायाव एसे एलार्ट जा दिनै आसामाव गोबां एस'सिएसन खुलिदों बहुतटा एस'सिएसन खुलिदों दिनै एस'सिएसन खुलिनानै मा खालामदों गावबा गाव माने मोनफ्रोमबो जिल्लायाव मानसि बिदिनो मिडिलमेन मोनसे फाथायनानै बिसोरो मा खालामदों स्टुडेन्टस बारायनो थाखाय बिसोर थारमाने बिदिनो फाथायनानै जेराव मेराव माने गावसोरनि गोसो बायदि बिसोरो मा मोनसे माने एकाडेमि खुलिदों खिन्थु बै एकाडेमि खुलिनानै बिसोर गथ'फोरखौ माबे माबाजों खेला गेलेनो सानदों बेखौ जों दिनैहालागै अबगत नङा बेखायनो आं खावलायदों जेराव मेरावनो खेला गेलेनाय नुबानो जे बेयाव माबानानै बिमा बिफाफोरा थारमाने बे खेला गेलेनो हरनाङा मोजाङै साननानै नाय आजिखालि जोंनि बाक्सायाव आं मिथिनायाव बहुतटा माबानि स्कुल दंसै दानिया बेफोर स्कुला माबायदि सोलिदों आंनि नोजोराव दा जोंनि मुसलपुर एरियायाव खिन्थु थिगैनो दं सालबारियावबो थिगैनो दं खिन्थु दा जि घटना जादों नैबे जुमि ब्रह्मनिया बियो जाबाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट गोलैयो खिन्थु तामुलपुर डिस्ट्रिक्टआव आंनि नैबे स्टाइलनि केराटे इउनिफाइड केराटेनि गथ'फ्रा एक्सुवेलि बेयाव गैयानो फ्राय गैया खिन्थु बैसोरो दा जुमि ब्रह्ममोना सोरनि ट्रेन्डजों सोरनि एंगेलजों फैनानै बेबायदि लामायाव गाब्र'खो आं दा बेखौ बुंथ'नो हालिया जेखिया जादोला दिनै नोंथांमोना आंनि बे सुंद'है नैबे प्रेस मिटआव फैनायनि थाखाय गासै आंनि नैबे जोंनि बाक्सा जिल्ला गासै मार्शियेल आर्ट्सनि जि एस'सिएसननि बिबानगिरिफोर दं